बेबादिनो नख्रां आरो पृथिबी आरो बेयाव थाग्रा गासै हानजाया दाजाबजादों। स्निनि दिनाव इसोरा गावनि गासै खामानिखौ फोजोबदों आरो बियो गावनि खामानिखौ मावजोबनानै स्निनि दिनाव जिरायदों। आरो इसोरा स्निनि दिनखौ बोर होनानै गोथार खालामबाय, मानोना बे दिनाव इसोरा गावनि गासै सोरजिनाय आरो दानाय खामानि मानिनिफ्राय जिरायदों। गोथार बाइबेलनिफ्राय जागायजेननाय 2 बालाब 1 सिरिनिफ्राय 3 सिरिसिम। गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो, लोगोसे नोंथांमोन बयखौबो आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लायो। लोगोसे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा हामलायनायखौ प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै जासिहरनाय जायो। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। जों बयखौबो इसोरा मोजाङैनो दैदेनबाय थाथों आरो जोङो इसोरखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनैहाय आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन रबिबारनि बागै, जे रबिबाराव बुहुमनाङैनो दिनै गोथार सान हिसाबै प्रभु जिसु ख्रीष्टखौ बाख्नायनाय जायो, खुलुमनाय जायो। बे रबिबारा बुहुमनाङैनो मोनसे बन्दनि सान, मोनसे गोथार सान। बे साना जाहैबाय मोनसे इन्टारनेसनेल हलिडे। बे सानाव बुहुमावनो स्कुल, कलेज, अफिस, माखासे फसंथानफोर बेफोर बन्द थायो। नाथाय बिनि जाहोना मा, रिजोना मा? गोबां बेबायदिनो गावनि अपिनियनफोरखौ बिनि बागै होनो हागौ। नाथाय बाइबेलाव बेखौ मा होननानै बुंदों? बाइबेलनि बायदिब्ला बियो मानि थाखाय हलिडे आरो मानि थाखाय बियो मोनसे अफ डे, मानि थाखाय बियो मोनसे गोथार सान, बेखौ जोङो सावरायनि। बियो मानसिजों बानायनानै फोसावनानै होजानायब्लाबो बेवहाय गोथार बाइबेलनि स्क्रिपचारनि गोहोम दङ। बेखौ गोबाङानो हयथ' मिथिया जानो हागौ। बिनिखायनो दिनै नोंथांमोना बे आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनि गेजेरजों मिथिनो मोनगोन। बेखौ क्लियारै जोङो मिथिनो गोनां जायोब्ला जोङो इसोरनि खामानि मावनायनि एबा क्रिसार्सफोरनि सोमोन्दै जोङो मिथिग्रोनो नांगोन। जोंखौ लाफानानै बुहुम आरो नख्रां जों नुनाय गासैखौ इसोरानो सोरजिदों, गासैबो इसोरनिनो क्रिसार्स। बे गासैखौ दानायाव इसोरनो 6 दिन एबा 6 सान सम नांदों आरो 6 दिननि गेजेरावनो गासै क्रिसार्सफोरखौ क्रिएट खालामनायाव बियो सम आगार हरदों आरो बे 6 दिनाव गावनि गासै खामानिखौ बियो फोजोबदों। बेखौ गोथार बाइबेलाव जागायजेननाय बिजाबनि 1 बालाब 1 सिरिनिफ्रायनो 2 बालाबसिम फरायब्ला जोङो नुनो मोनो। आरो अखानायै 7नि दिन जादों। बे 7नि दिनखौ इसोरा गोथार सान बानायदों आरो बे गोथार सानाव इसोरा जिरायदों आरो बेखौनो साबातनि दिन होननानैबो बुंनाय जादों। बेनिखायनो बे हलिडे एबा गोथार साना गोथार बाइबेलनि स्क्रिपचारनिफ्रायनो एबा बाइबेल शास्त्रनिफ्रायनो लाजानाय। बे साना बुहुमनि गासै सुबुं माहारिनिनो गोथार सान आरो बे सानाव जिरायनाय सान आरो बे गोथार सानखौ इसोरखौ बाख्नायनायनि सान। बे गोथार सानाव जिरायनानै इसोरखौ खुलुमनाय सिबिनायनि सान। नोंथांमोना बुजिबाय जानांगौ रबिबारा मानो अफ डे आरो मानो हलिडे। अब्ला लाइक खालामनानै होदो, शेयार खालामनानै होदो, गुबुनाबो मिथि मोननाय बायदि। आरो चेनेलखौ दिनैसो नुसनदोंब्ला नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ दाबायनानै लादो, जाहाथे आंनि गोदान आपडेटआ नोंथांनियाव गोख्रै मोनहैनाय बायदि। जोबनायाव आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो रोजा रोजा हामलायनायखौ जासिफिननानै दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।